दिनै जोङो गसाइगाव जिल्लाल' नङा जोङो बेखौ दुलाराय बाथौ फोनांजाब आफाद ABCC नाम अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटि नि जानानै जोंहा हाबाफारिया दाख्लै थिरांथा लाखानाय बादि जों फिसा थिलेबलेब जों खालामनो होननानै सानखादों। दा बेवहाय जोङो कामाखालि बोसोरनि बादि जोंहा बाव फुजा गैला जेबो गैला खालि बाथौ गायसननाय गैला जेबो गैला खालि जोङो फिरफिलाल' बिरहोगोन बेनिफ्राय फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जोङो दसे जों गासै बाथौआरिफोरजों ज' जिरायगोन बेल'नोमोन आरो जोंनि हाबाफारिया। दा गिबि हाबाफारिया जोंनिया जिहेथु जोङो दुलाराय बाथौ फोनांजाब आफाद माने जेसेबां बाथौ दं जोंनाव दा जोंनियाव गसाइगावआव 26थासो बाथौ दं ओरै ओनसोलाव आरो नागिरबावलांबाय थागोन जोङो जेसेबां बाथौ दं गासैबो बाथौखौ जोंनि थांखिया ज' बोनथुमनानै जाहाथे जों बाथौआरिफोरखौ ज' खालामनो हायो। जोंनि फुजा पार्टिफ्रा जोंनि सोरबा हयथ' बुलि होग्राफ्रा बुलि होयो गुदि बाथौफ्रा आरो बेनिफ्राय माखासे बिबार बाथौआबो गोबां दालाय दालायसा जाबाय दा बिसोरो हयथ' बिबारजों होयो सोरबा रुपामणि बाथौ दं सोरबा मिरु बाथौ दं गेवलां बाथौनो बेनिफ्राय निर्मला बाथौ अजित बाथौ त्रिशक्ति बाथौ आरो ओरैहाय जोंनाव नलिनी बाथौ दुर्गा बाथौ बेबायदि रोखोमै जोंहा फ्राय जोंनि ओनसोलाव फ्राय 26थासो बाथौ दङ आरो दा बे बाथौफोरखौ जों नागिरनो हागौ माने जों ज' खालामनो सानदों जाहाथे बाथौखौ सिबिनायनि मुङै जाहाथे उनावहाय जेनेबा खिस्रि जालाङा आरो थारमाने लासै लासै मा जाहैदों फोसाबनायनि मुङै एखेबारे जोंनिया बाथौआनो गैथारा जायोब्ला मा अबस्था जागोन जोंनि बर' हारियालाय ओंखायनो जोङो गुदिनिफ्राय लानानै एखेबारे बिजौसिम जों ज' बोनथुमनानै जों ज' खालामनो हास्थायदों। दिनै जोंनो बे माग दाननि नैथि मंगलबाराव जोंनो आसाम सरकारा बाथौ सान होननानै जोंनो गनायथि होबाय। गोबां बाथौआरिफ्रा बेखौ गनायनानै लायाखैमोन जोङो DBCC जानानै जों बयखौबो खावलायनानै जोंहा मा जाहैबाय जों गासै बाथौआ जाहाथे बेखौ गनायना लानो हायो। सोरनाबा जाहैबाय सोरनाबा हयथ' गुरुनि जोनोम साना मंगलबार सोरनाबा सनिबार सोरनाबा बिस्थिबार सोरनाबा समबार बेबादि हिसाबै बारायखौ लानानै गोबां बाथौआरिफ्रा गोरोबलायनो हायाखैमोन नाथाय जों खावलायदों जे गासै बाथौआरिफ्रानो जिहेथु जोंनो आसाम सरकारा सानसे बाथौ सान होननानै स्टेट हलिडे जोंनो होखाबायब्ला बाथौआरिफोरनो गतिके जों बेखौ दिनै बयबो बाथौ सान हिसाबै गनायना लानांगौ। फुङाव जोङो हायोब्ला दुगैयै लोबै जोङो बाथौआव जोङो सावनांगौ आरो बेनिफ्राय जों मोनाबिलियावबो गासैनिबो बाथौ बिन्दोफ्राव जाहाथे जोङो जेवारि सावनानै बाथौखौ खुलुमो जों बेखौनो जों खावलायदों बोसोरफ्रोमबो जों खावलायो। दिनै जोंनि बे DBCCआ अल बाथौ कोअर्डिनेशन कमिटिना बोसोरब्रै जाबाय नैबे खुंगा ब्रैथि जाहैबाय खिन्थु बाथौ सानखौ जोङो मोननाया बोसोरबा जाबाय आरो थारमाने सिगाङा BTCआ बेखौ रेस्ट्रिक्टेड हलिडे होदोंमोन बिनि उननि बोसोरनिफ्राय जों खुंजेननायनिफ्रायनो बेखौ आसामा बेखौ स्टेट हलिडे होननानै गनायथि होबाय आरो दा दिनै 25 जानुवारि गोग्लैदों दा बे 25 जानुवारियाव जों बयबो दाख्लै थिरांथा लाखानाय बादि जेसेबां बाथौआरिफोर दं जोङो बेखौ जोङो खावलायहरदोंल' जे नोंथांमोना फैनानै नोंथांमोननि फिरफिलाखौ लानानै बाहाय जाहाथे फिरफिलाफोरखौ बिरहोफैयो आरो जाहाथे जों कभिड SOPखौ गनायनानै जाहाथे जोङो 100ल' लादों आरो जों 100नि बारा मानसिफ्रा बाव गेदारिं जाया दा ओंखायनो जों फिसा थिलेबलेब जों बेवहाय फिरफिला बिरहोगोन फिरफिला बिरहोखांनायनि उनावनो जोङो साहा पानि लोंनानै ओंखाम जासान्दि जों फिसा एसे सावरायमेल जोङो फज'गोन जोंनि अर्गानाइजेसननि सोमोन्दै जोंनि आफादनि सोमोन्दै दा बेखौल'नो जों हास्थायदों आरो खावलायखादों आरो थिग बेबादि रोखोमैनो माखासेफ्रा हयथ' सफैयाखै दा गोजाननि दं चिरांनिबो दं चिरांनाबो सफैयाखै गवालपारा दङ बार'दल बिसोरबो सफैयाखै दा जाय हक जिखिनि सफैबाय दा जों बेजोंनो दिनै जों फिरफिलाखौ बिरहोबाय आरो जोंनि हाबाफारिया बेखिनियानोमोन बेनि उनाव जोंहा फिसा थिलेबलेब मेल दङ बेनोसै आरो जोंनि सानसेनि हाबाफारिया एबसलुटलि टलारेन्ट धोरोम बयखौबो हारमनियासलि बयखौबो इन्टिग्रेटेड हिसाबै लानानै जों सोलिग्रा मानसि जों सहायलायग्रा मानसि जोङो बे मेसेजखौनो जेरावबो हरनो नागिरदों जाहाथे बे बर' माहारिया जे आसामाव इन्डियायाव दङ नेपालाव दङ बांलादेशआव दङ बेफोर गासिबो जाहाथे ज' जानानै जोङो खौसेयै आगान सुरनानै बुहुमनि सान्थिनि थाखाय जाहाथे जों खामानि मावनो हायो।
गिबियावनो जों बयबो मिथिगौ दिनै गोथार बाथौ सान आरो बे गोथार बाथौ सानखौ बुहुमनि बर'फ्रा 70% बेखौ फालिदों। दा बे बेलायावहाय जोङो बे गोथार बाथौ सानखौ लोब्बा लाखिनानै जोंनि 24थि जि बोसोरसालिया जथुम्मा बेखौ मैयानिफ्राय एबा दिनैखौ लानानै जों साननैनि हाबाफारिखौ जों खुंफुंदों। दा बे हाबाफारियाव गलामाखानि माइनाव फोथाराव एबा गलामाखानि बानजायनायाव बिथांमोननि नाजानाय एबा गोसो गुदुंनियाव जोङो बे हाबाफारिखौ मावफुंनो हादों। दा बेवहाय जोंनि बे आफादनि मानाव गेदेर दैदेनगिरि बिथांमोन दं आरो बिथांमोननि माइनाव आफाद लाइमोन आफाद जों गुबै आफादजों जयैनो जोङो बे साननैनि हाबाफारिखौ मावदों। आरो दिनै बे नैथि साननि सेथि हाबाफारियाव जोङो जोंनि जिखिनि धोरोमारि जाथाय बिरहोनाय बे जाथाय बिरहोनायनि गेजेरजों नैबे खोथाखौनो जों बुंनो लुगैदों जे जोंनि बाथौआरि हिसाबै जि मोनबा गाबनि जिखिनि फिरफिला दं बे मोनबा गाबनि जिखिनि फिरफिला बे फिरफिलाया गोजौनि जिखिनि गोजा गाब बे मोनसेखौनो जों बुंनानै माने मेसेज होनो नागिरदों जे गोजा गाबनि ओंथियानो जाबाय मा होनना बुंदों गोहो आरो बोलो। जोङो संसाराव मानसि हिसाबै थांना थानायाव जोंनो गोहो नांगोन आरो बोलो नांगोन। बे गोहो बोलोजों जोङो खायदा कौशलजों बायदिसिना जेंना जेंगोनाजों जोङो जिउआव जाफुंसार होनो हायो। दा बेबायदिनो बे बाखि जि मोनब्रै गाबनि ओंथि दङ बेबो गासैबो माने ओंथि गोनां। दा बेनिखायनो बे नैबे फिरफिला बिरहोनायनि एबा जाथाय बिरहोनायनि हाबाफारिनि गेजेरजों बुहुमनि गासैबो सुबुंफोरखौ जाय जेरावखि थायाथों मानो जोंनि गोथार बाथौ साननि हाबाफारिनि गेजेरजों जोङो अनलायनाय गोसो खौसेनि गोसो गोथार गोसोखौ लानानै जाहाथे बुहुमाव जों गोजोनै थांना थानो हायो एबा जों बयबो खौसे थांना थानो हायो बेखौ जों हास्थायनानै बे धोरोमारि जिखिनि फिरफिला बिरहोनाय हाबाफारि बेखौ जों मावजेननाय जादों। बिनि अनगायै मा मा हाबाफारि? दा बेनि उनाव जोंहा आर'ज जागासिनो दं आरो जाय बिथां हांख्रायजानाय आलासि बिथांमोना बोसोन होगासिनो दं आरो बिनि जोबनायनि लोगो लोगोनो जों समजों लोगोसे जों खारफादों। जोंहा 12 बाजिनाय लोगो लोगो जोङो गेवलां मेल दङ आरो बे गेवलां मेलाव जोंनि हांख्रायजानाय जायफोर आलासि बिथांमोना जोंहा सफैजोबखाबाय। समनि लोगो लोगोनो बिथांमोना फैनानै जोंनि बे गोथार बाथौ साननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव बिथांमोना थोंजोङै बाहागो लागोन बे मेसेजखौ जोंनो हरनाय जादों। बाथौआरि रायजोनिसिम मा मेसेज एबा मा खावलायनो सानो? जों बाथौआरि हिसाबै जों बेखौनो मेसेज होनो लुबैदों जोङो गोदोनिफ्राय बाथौब्लाबो जोंनि फोसाबनाय जिखिनि खान्थि एबा लिरनाय जारिमिन गैयैनि थाखाय जोंहा माखासे आन्दायनो गोनां जादोंमोन। दा बेखौ नोजोर बोनानै जोंनि फंबाय बिनानावफ्रा गुबुन गुबुन धोरोम बिथांमोना गावनि जिउखौ बासायनो थाखाय लानाय जादों। दा बिथांमोनखौ जों मोनसेल' आपिल खालामनो लुबैदों जे बर' जाथि हिसाबै जोङो जोंनि जिखिनि हारिमुजों लोगोसे जों धोरोमखौ हमथाना लाखिनाया साफ्रोमबो बर' हिसाबै जोङो गोनांथि दं। जोंनि नैबे गोथार बाथौ साननि गेजेरजों नैबे खोथाखौबो जों एसे थोंजोङै जों बुंनो हायो सासे बाथौआरि हिसाबै जाय जेरावखि धोरोमा थायाथों मानो जोङो जेरै बुहुमनि बर'फ्रा बैसागु फोरबोखौ फालियो थिग बिदिनो नैबे गोथार बाथौ सानखौबो जोङो माने 99% माने फालिदों। बे मेसेजखौ जोङो माने दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जोङो एसे मोनदांदों आरो बेनिखायनो गुबुन गुबुन धोरोमाव थायाब्लाबो एबा दङब्लाबो नैबे गोथार बाथौ सानावहाय बयबो जाहाथे जयैनो माने सहाय खालामलायनानै नैबे धोरोमनि जिखिनि सान्थौ एबा गोथार बाथौ साननि ओंथिखौ जों लाखिनो हागोन। दा नैथियाव नैबे खोथाखौ जों एसे गोग्गायै बुंनांगोन नैबे गलामाखा जिखिनि माइनाव फोथाराव जोंनि सोरगिदिं थानाय जायफोर जोंनि फंबाय बिनानाव आदै मादै बिथांमोना जिउ मोनसेखौ बासायनो थाखाय जोंनि बाथौ धोरोमनिफ्राय गुबुन धोरोमाव थांदों बा खृष्टान धोरोमाव थांदों अब्लाबो बिथांमोना माने जोंखौ जथेस्थ' एबा रायदाव आफादखौ माने मैयानिफ्राय दिनैसिम बिथांमोना फिजिकेलि मेन्टेलि जथेस्थ' सहाय खालामबोदों। दा बेनि थाखाय जोङो उदालगुरि बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिफ्राय जों नैबे खोथाखौ जों बुंनो लुबैदों जोंनि गेजेराव जोङो जोंनि फंबाय बिनानाव जोंनि आदै मादैमोना खृष्टान धोरोम सिबिदोंब्लाबो बिथांमोना नैबे गलामाखा माइनाव फोथाराव जेरैबायदि जोंखौ गोसोनि बोलो आरो खामानि मावनाय थुलुंगा होबाय बिथांमोनखौ जों अराय सम गोथार बाथौ साननि मुङाव बिथांमोनखौ जों अननाय सिबिनाय आरो नोरोम भाबै जों बिथांमोनखौ जेब्लाबो मान बावहरो। सिगांनि समाव
बाथौ धोरोमारि जि फोसाबनाय बे बाथौआवल'सो गोथार बाथौ सानखौ फालिनायखौ नुदोंमोन नाथाय दिनैनि समाव सरकारि भाबैनो सरकारा दिनै बेखौ मोनसे स्वीकृति होबाय बेखौ फालिनायनि थाखाय आसाम नाङैनो बेनि थाखाय अफिस बायदिसिनाबो बन्द जाबाय बे बिथिङाव मा फोरमायनो बेथ' आसाम नाङैल' नङा दिल्लीयावबो फालिदों दहाय आंनि लोगोआ मेसेजाव हरदों बम्बाइआवबो फालिदों दिल्लीनि बड'लेण्ड गेस्ट हाउसआवबो फालिदों आरो बिथिंजाय जोंहा मा होनना बुङो मेघालयआवबो फालिदों माखासे बर'फोर दं आरो बिथिंजाय अरुणाचलावबो इटानगराव दं बिथांमोनाबो माने दिनैनि गोथार बाथौ सानखौ फालिदों आरो बे नेपालावबो दङ बिदिनो बुहुमनाङैनो जोंनि बर'फ्रा आं दहायनो बुंखादों माने 70% दिनैनि गोथार बाथौ सानखौ फालिनाय जादों जुदिअ फालिदोंब्लाबो आसाम सरकार हिसाबै स्वीकृति होनाया सरकारनिफ्राय भाबे स्वीकृति होबाय दा बे बिथिङाव मा ना बे स्वीकृति होनायाथ' पलिटिक्सनि खोथा जाहैबाय जिहेतु सरकारखौ पलिटिक्सआसो सलायो बेनिखायनो जों सिगां समनिफ्रायबो जों मा होनना बुङो माने बुंबाय थादोंमोनब्लाबो बिथांमोना 2018 मायथाइयावसो आमेरिकायाव जेब्ला सेन्ट्रेल मिटिं जायो बेयावसो बिथांमोना माने सर्बानन्द सन'वाल माने एक्स मिनिस्टार आसामनि बिथांनि दैदेननायाव नैबे माने गोथार बाथौ सानखौ जों मोननाय जादों आरो दा बेथ' एसे लेट जादोंब्लाबो जोंहा माने गोसो बायनो गोनां गैया जों गोदोनिफ्रायनो थाखानाय हिसाबै जोङो दा गोदानै मोनबाय आरो बे स्वीकृति मोननायखौ जोंनि माइनाव आफाद आरो स्पेसियेलि लाइमोनफ्रानो बेखौ माने मा होननानै बुङो हमथाना लाखिनांगोन आरो दा बेवहाय जोंनि जायफोर माइनावनि लाइमोननि दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोनखौल' जों खावलायनो लुबैदों जे उननि हाबाफारियाव माने लाइमोन आफादफ्रानो बांसिन बे खामानिखौ गुरुत्व होनांगोन एबा मावनांगौ खामानिफोरखौ बिथांमोना आखायाव लानानै मावलांबानो गासैबो खामानिफ्रा स्र' जानानै फैगोन आरो मोनसे खोथाया जाहैबाय आं दहाय एसे सिगां बुंदों जोंहा मोनसे लिरनाय जारिमिन गैयामोन बेनि थाखाय जों एसे उनफिननो गोनां जादों नाथाय आथिखालाव गोबां माने लिरगिरि ओंखारबाय आरो गोबां माने बिसोरजों खालामबाय दा बे बेलायावहाय जों जुदि नोजोर बोयोब्ला जोंनि जिखिनि बाथौ धोरोम एबा बाथौनि जिखिनि आसार खान्थि बेयो जथेस्थ' माने गुवाराव फैबाय आरो जाय बिथांमोना इन्टेलेक्सुयेल एबा गोरों गोरा बिथांमोना जुदि नेटआवबो नायोब्ला एबा अनलाइनावबो नायोब्ला जोंनि माखासे बिजाबफोरखौ एबा कास्टमारि ल'फोरखौ जुदि नायोब्ला बिथांमोना जोंनि बाथौआरिनि खान्थि निति नियमफोरखौ बिथांमोना मोनदांनो हागोन आरो जों बेखिनिखौ माने बाथ्रा जे जायनोखि राजनितिक फैयाबिथों बिथांमोना मानो जोंनि नर्थ इस्टनि जिखिनि इन्डिजिनियास पिपोल बर' सुबुंफोरखौ बिथांमोना माने जथेस्थ' सहाय खालामदों आरो नायबोदों जायनि जाहोनाव जोङो माने एक्स मिनिस्टार दाबो बिजेपियानो दं गोदोबो बिजेपियानोमोन सर्बानन्द सन'वालनि दैदेननायाव जोङो गोथार बाथौ सानखौ स्वीकृति मोनबाय आरो बे स्वीकृति मोननायखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुम उदालगुरि बियाबनिल' नङा सारा बुहुमनि बर' हारिनि बाथौआरि जानानै जों जेब्लाबो बिथांमोनखौ खर' गंग्लायनो थांगोन we always had and bow for this unnecessary action to the ex-chief minister Sarbananda Sonowal because they have security for the गोथार बाथौ सानखौ स्वीकृति होनायनि थाखाय बिथांमोनखौ जों जेब्लाबो खर' गंग्लायो आरो उननि बुब्लियावबो बिथांमोना जोंनि जिखिनि साननाय बे साननायखौ बिथांमोना मावफुंगोन बेखौ जोङो माने जे बर' हिसाबै जों बिथांमोनखौ गोथौ फोथायनाय दङ। गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों। जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों। बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों। आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों। बे टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस। जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।